दालि साखिनाय जासिगोनलै नै। दुन्दिया होखादोलै। मेजेमसो ए मोजां होनबा। दुन्दिया होखादोलै मस्ला मस्लि। बोरमा मेजेमसो बेयो। जाबाय रानथारथार। साखिनायसिना बिराद देन्जार जासिगोन नायदोबो। दहाय बेलासियाव एवना बाजाराव मैगं फानो मोना नोङो जोगोनारखौ बायना। नोंसोर फानबानो जायोमोन ना। खाजि। गोसोखांखादोंमोन जोङो गोसो। हाब हांबोला नोङो बायनाया माबा लोंग्राफ्रा। दानो लांनानै लोंहैगौमोन ना। मा खाना फाग्लाय थांजोब्बाय नङा। नांगौबा एसे खुरैसे दोननानै जौ गोजा मोनलोंगौमोन ना। थास' संगौमोन ना। नंखागौमोन ना। ए मोनथारसै जोंना बोरमा बेदरा सुरु जाबाय नै गोदौबाय बरिया जाबायलै बाबा। बिलाइ गोराबाव। बरिया जाबाय बरिया। गोसोखांनायाव लाबोदों दस्रा ज' लाबो नङाबा दा मोना मोनबाव। साराय सेखा माइरिबो होख्लायनोसै नै साब्रै साबाल' मानसियाबो जाजोबनो हागोन ना हायाथाय। बेयावनो दोननानै जाबाय। नै मालाबो नै आलदा आलदा साइसनि दं। नैबे थाव गोथां नैबे दै सान्थि। होख्लायदो होख्लायदो लागाव। मोना मोनो नामा स्पेसियेल एवनाया। रोंबायना। बे माबाया आइफन गैया नि। स्पेसियेल स्पेसियेल स्पेसियेल। ओइ बोरमा बेदर नै बोरमा बेदर होख्लायलायबाय पार्टि पार्टि नै सारायसे लोगोफोर नै मालफुवा मस्ला देदों होनोसैलाय दङ मेरला दं लोगोफोरनि फैजोबाखै मोनबासो फैजोबगोन मानसिफ्रा।